So guys, welcome to the back to my YouTube channel, another side YouTuber 77. So guys, नोंथांमोनखौ आंनि बे side YouTuber 77 चेनेलाव नोंथांमोनखौ गासैबो दिननि बे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो माबाफोर सोंनो गोसोबा कमेन्ट खालामगोन होननानै। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय, स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो। दायो जों बेरायनो फैदों आरोना ओरै आपार फालुफुंनि माने ओरै लामा आपार फालुफुं बारनानै आरोना जोंनि फालुफुङावनो बेरायखाथावनो जों दैमायावबो दुगैलांखानोसै बेरायखाथावनो दायो बेयाव दैमा खाथियाव मोनफैबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। दायो जों दुगैनो थांबाय थानोसै, ससे दंबावो आरो गोजान गैला। इयाव दायो बेरायखाथावनो दुगैनो फैदों जों। नै आरोना बेनो आरोना कामें रिभार होननाय जोंनि बे बालुफुंजों थांनाय कामें रिभार होननाय बेनो माने जोंनि बर'जों बरलि होननानै बुङो आरोना, जिया बरलि बुङो नामखौ। माने इंलिसाव कामें रिभार होनना बुंनाय जायो आरोना। बेयाव दुगैनोसै जों दायो बेखिनियाव गोथौआव बेखायनो एसे सिङाव थांबाय थानोसै जों ओरै उनाव ओरै थांबाय थानोसै। बेनो आरोना कामें रिभार होननाया। जों दायो दुगैनो मोनबाय आरोना, नै दैमा खाथियावनो मोनफैबाय थाबाय। बे मा बुंनो अरुणाचलनि साइड आरोना, अरुणाचल साइडआव इयो माने आसाम गेट बारबाय नालाय ओरै अरुणाचल जाफैबाय। खुगाया गयबो जाना लादों बेखायनो बिराद बोरैबा नुदों आरोना। अरुणाचल साइडनि भिउ आरोना बेफोरो गासैबो बेफोरो अरुणाचलनि भिउ गोजा। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। अरुणाचलनि बे मेन रडनि भिउफोरा बोरै देखायगोन बोरै खफ' जाखोजोबो इनि दैमायाव खफ' जाखायो आं नोंथांमोननो देखायगोन। जों दायो मोनफैबाय आरोना बिसोर दुगैगासिनो नै मा बुंनो अरुणाचलनि साइडआनो जरना बायदि दं आरोना बेयाव दुगैगासिनो बिसोरो। दायो जों बेयावनो दुगैनोसै आरोना। गोजोनाखै बेयावनो दुगैनाय जाबाय। ओमफ्राय जरना मोनासै माने जों दैमायाव दुगैनाय बायदिमोन आरोना। बेयो दा जरना मोननायलाय बेयावनो दुगैनाय जाबाय। नै बेयावनो दुगैबाय आरोना दायो हाजोनिफ्राय गोलैनाय। गोजौनिफ्राय गोलैबोनाय आरोना बे नालानिफ्राय भिउआ। जों दायो दैमायाव दुगैनो फैनाया बेयावनो दुगैनाय जाबाय ना, जरना मोनदों नालाय इयावनो। जों माने बाल्टिं दाल्टिं फैलायाखैमोन, माने दैमायाव दुगैनो फैदोंमोन नालाय। दैमायाबो दा अखा हानानै देरदों आरोना, बिराद गोथौ जाबाय बेयाव दा दुगैनो हानाय नङा बेयाव। बेखायनो जों दा इयाव जरना मोननायलाय इयावनो दुगैनोसै आरोना। बेयावनो दुगैनो थांसै। नोंथांमोननो ओरै साइडआव माने अरुणाचल साइड जायो आरोना, ओरै साइडआव माने बिथिं थांनायाव दा बेबो अरुणाचलानो गोलैयो। आसामनि गेट मोनफैबाय नालाय दा अरुणाचलानो गोलैयो। जोंना दायो दुगैनाय जाबाय आरोना, थांबाय थानोसै जों दायो। दायो बिथांमोना ड्रेस चेन्ज खालामसिगोन बेयावनो, आंबो चेन्ज खालामना थांसै आरोना बेयावनो। नोंथांमोन आं दा बियो माने बिनि भिउखौ देखायनोसै आरोना। अरुणाचल साइडनि भिउआ माबायदि आरो भिउआ बारा माने सिगाङाव थांबा आरो बिराद मोजां दंबावो दं। बिदिनो मालाबा थांगोन आरोना जों सानै बा साबा माने बिदिनो जों लोगो नांनानै जमा थांगोन आरोना सानैजोंनो। बेबो ब्लग लागोन आंबो ब्लग लागोन। सानैजोंनो थांगोन आरोना नोंथांमोननो देखायथारगोन। जेब्ला थांनो सम जायो अब्ला थांगोन आरोना बे समाव माने बेबायदिनो देवबारफ्राव बे सप्तायाव नङा, बे फैनाय सप्ताफोराव बिदियाव थांबाथाय नोंथांमोननो देखायनोसै आरोना भिडिअखौ। दायो दा बिनि भिउखौ देखायनोसै आं नोंथांमोननो। नै ससे थांनानै देखायनोसै आं ओरै बे साइडआव थांनांगौ आरोना भिउखौ देखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव। गाइस नै बेयाव दुगैनो फैदोंमोन जों दा। बेयाव नै दैमाया देरनानै बेसेबा गिदिर जाना दं। बेयाव दुगैनो हायासै माने, नङाबा बेयाव रानोमोन आरोना, होमबाना गाहायसोमोन बेयाव। दायो बे दैमाया देरना दंना बेयाव दुगैनो हानाय नङा जों दा, नङाबा बुखारलांजागोन। बेखायनो जों बेयाव दुगैयासै। बेयाव माने जरनाखौ मोनबाय नालाय बेयावनो दुगैबाय। जेब्लानिया जों बिदिं थांनाय जागोन अब्ला माने बे सप्तायाव नङा, फैनाय सप्ताफोराव जेब्ला जों बेयाव थांगोन आरोना। जरना गिदिर मोनसे दंबावो बिदि।
6-7 किलोमीटर बा 6-7 किलोमीटर जानाय नङा 11-12 किलोमीटर जागोन बेनिफ्राय माने बेयाव थांबावनांगौबा बेखौ जों मालाबा थांनो सोलाबबा समबो नोंथांमोननो देखायनोसै जों दायो बेयावसो दुगैनो होनना फैदोंमोन आरोना दैमाया देरनायनि थाखाय बेयाव दुगैनो हायासै बेखायनो नोंथांमोननिसिम बेनि भिउखौ देखायनोसै आं माने बे अरुणाचल साइडनि आरोना भिउआ माने जोंनि बालुफुंनि साइडनिखौथ' नोंथांमोननो मालाबा देखायगोन आं बालुफुंनिखौ माने दा बालुफुंनिबाबो आं दा नोंथांमोननो बालुफुंनि भिउखौ देखायाखै मानो होनोबा आं बेयाव थांनो सोलाबाखै नालाय बेखायनो थांथ'वाखै मालाबा देखायगोन आंबो बिनिखौबो देखायगोन आरोना नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय थांबाय थानोसै आरोना गाइस जों दायो दुगैनाय जाबाय जों दायो थांबाय थानोसै आं ड्रेस चेन्ज खालामनो दा गिसियैनो भिडिअ बानायनाय जाबाय दायो आं ड्रेस चेन्ज खालामनोसै बिनिफ्राय थांबाय थानोसै आरोना दायो 5:30 बारबाय दायो बेयाव दं आरोना जों दायो थांबाय थानोसै जों रुमाव चेन्ज खालामखांबाय दायो थांबाय थानोसै आरोना जों थानाय जायगायाव थांबाय थानोसै जोङो बिनिफ्राय दायो मोनाबायबो 6टा जासिगोन बारा गोबाव गैला माने 5 मिनिट 6 मिनिट बिदिल'सो दंसै माने 6टा जानाय दायो थांबाय थानोसै जों साफा फैदोंमोन आरोना बेयाव फट'शुट लागासिनो दासिम थांबाय थानोसै दायो थांगासिनो आरोना जों बारा गोजानानो दंबावो दाबो 1.5 किलोमिटारसो दंबावो बेयाव थाबायना फैदोंमोन आरोना जों दायो थांबाय थानोसै नै दावख'नायमोन नैयाव मोनाबाय नैयाव मोनालायबाय आरोना जों दुगैनो फैनाया गाइसमोन दायो थांबाय थानोसै रुमसिम मेङाखै मेंदों जाखायो फैबावगोन दुगैनो फैलालै गाइस जों दायो थानाय जायगायाव मोनफैबाय आरोना दायो दहाय बुंदोंमोन आं बिथांनि चेनेल दं होननानै बिनि इउटुब चेनेलनि नामा जादों सुमित बसुमतारी अफिसियेल आरोना बिथाङा माने बियो माने मिउजिक भिडिअबो बानायदोंमोन आरो मिउजिक भिडिअखौ माने बेलेगनि माबायाव होदोंमोन आरोना दायो बियो कभार सं मासुबबो बख'दोंमोन आरोना दायो बिनि चेनेलाव होनाय दं नोंथाङा मा बुङो एसे बुंना होदो नायबानो जाबाय बिथांनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय बिनि चेनेल लिंकखौ आं माबायाव कमेन्टआव पिन खालामनानै होगोन आरोना दायो डिसक्रिपसनाव जाथारसिगोन नोंथांमोना सापर्ट खालामनानै होबानो जाबाय थाबैनो थाबाय जोंनि चेनेल लिंकखौ आं कमेन्टआव पिन खालामनानै होगोन सुमित बसुमतारी अफिसियेल इउटुब चेनेलखौ माने थाबैनो थाबाय माने 2K जाथारसिगोन आरोना बेखौनो नोंथांमोना सापर्ट खालामनानै 2K साबसक्राइबार थाबैनो खालामनानै होबानो जाबाय चेनेलखौ नायनानै साबसक्राइब खालामबानो जाबाय भिडिअखौ नायनानै लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय माबाफोर सोंनो गोसोबा आरो कमेन्टआव सोंहरबानो जाबाय आरोना बिथांनाव आं बिनि चेनेल लिंकखौ आं माबायाव कमेन्टआव पिन खालामना होगोन आरोना आंनि दा आपल'ड साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना गाइस गोजोन्थों आरो बिथांखौबो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बिथांनि चेनेला गोदान आरोना दा ओमफ्राय मादि ब्लग खालामनांगौ बारा एक्सपिरियेन्स गैया नैबायदि आरो आंनाबोथ' गैखायानो बांसिनानो माने ओंखायनो ब्लगबो बानायनाय जाथ'खायाखै दामानि बिथाङा बानायबाय दं आरोना दा आरो गोदानसो चेनेला साबसक्राइब खालामना होबानो जाबाय चेनेला गोदानसो सापर्ट शेयार खालामना बिथाङा बारा ब्लग बानाया बिदिनो सं मिउजिक कभार सं बिदिनो माने मासुब दाख्लैबाबो बानायनाय दं आरोना मासुब कभार सं बानायनानै होबानो जाबाय अननानै नोंथांमोना अननाय नांगौ आरो